ओनसोलनिफ्राय गोजौ थाखोनि अफिसार जानानै थांनाय मोनसे जोंहा जारिमिन दङ आरो बे जारिमिना जोंखौ फोरोंगोन जेराव दैमा थैयो रेगा थालाङो होननाय बायदि जोंनि बे पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो जोंनि पलासगुरि गामिनि साखाथियाव थानाय नैबे गरायमारि गामिनिफ्राय गिबिसिन आइएस बर'नि गेजेराव आइएस अफिसार जानानै थांबाय जोंनि आइ आफानि गथ' गथायफ्रा आइएस जानो हाया नामा जोंबोथ' हागोन आरो दाखालि बावैसो जोंनि पर्बतजरा ओनसोलनिफ्रायनो आलुफारा गामिनिफ्राय बिथां अनन्त बसुमतारीनि आंगो फिसाज्ला हर्षजित बसुमतारी बिथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों एसीएस अफिसार जानो हाबाय बे जोंनि पर्बतजरानिल' नङा बे सारा बर' हारिनि थाखायनो मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो बिनि अनगायैबो जोंनि टिपकाइ ओनसोलाव थानाय तुलसीजरा गामिनि सासे गोरिब थाखोनि फरायसामोन बिथाङा जाय फरायसाया दिनै गावनि नाजानायनि गेजेरजों डक्टरेट बिमुं मोननो हाबाय आरो डक्टरेट बिमुं मोनखांनायनि उनाव गावनि रिसार्च खालामनायनि गेजेरजों सारा वर्ल्डआवनो सेकेन्ड टप साइन्टिस्ट जानो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो बेनि अनगायैबो जोंनि पर्बतजरा ओनसोलाव बर'नि जारिमिना बुङो गिदिर सुबुंफोरा जोंनि पर्बतजरायावनो जोनोम मोनदों होननानै जोंनि पर्बतजरायाव गुरुदेव कालीचरणनिफ्राय लानानै नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै शोभा ब्रह्मनिफ्राय लानानै बायदि गिदिर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोंनि पर्बतजरायाव जोनोम जादों आरो बेनि अनगायैबो दा बिथांमोननि रेगायानो जोंनो सानसे फिथाइ होगोन आरो बे फिथाइ महरै आं एसे आवगोलाव रायखांनाय जोंहा हर्षजित बसुमतारी कृतिका नार्जारी ओरै माखासे डक्टरेट बिमुं मोननो हानाय डक्टर दैमालु डक्टर सन्जय आङो तुलसीजरानिखौ नामखौ मख'नो बावदों जाय बिथाङा वर्ल्डनि गेजेरावनो नैथि खेबनि थाखाय सेकेन्ड टप वर्ल्ड साइन्टिस्ट जानो हाबाय बे बिथाङानो जाहैबाय डक्टर सन्जय बसुमतारी बिथाङा दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव केमिस्ट्रि बिफानाव बिबुंगोरा मावनानै दङ आरो बेनि अनगायैबो जोंनाव पिएइचडि खालामनो हानायनि अनजिमाया जोंनि पर्बतजरायाव गोबां दङ बिनि गेजेराव जोंनि नायगावनि सासे डक्टर मिहिर कुमार ब्रह्म अब्ला जोङो जोंनि पलासगुरिनिफ्राय पिएइचडि खालामनो हायैनि इन्जिनियारिं खालामनो हायैनि साइन्टिस्ट जानो हायैनि मा जाहोन थानो हायो जों खालि मा गथ' गथायखौ जोथोन लानांगोन जों थासारिखौ मोजां खालामनांगोन पलासगुरिनि थासारिया मोजां जानांगोन फरायनो मोजां परिबेस होनांगोन फरायनो मोजां परिबेस होयोब्ला गथ'फोरा माब्लाबाबो जाफुङैनि बाथ्रा थाहैया जोङो मा बिफां गायनानै बिफांखौ जोथोन लाब्लासो जों फिथाइखौ मोनजागोन बिनिखायनो जोङो जोंनि गथ'खौ जोनोम होबाय जेब्ला जों गथ'खौ जोथोन लानांगोन जों जेरै दाउ अमाखौ जोथोन लायो नङा होमबा जों जेरै दाउ अमाखौ जोथोन लायो जोंनि गथ' गथायखौबो बेबायदिनो जोथोन लानांगोन दाउ अमा गोमायोब्ला हरनि समावब्लाबो लेन्थन लानानै नागिरो नोंथांमोना नंगौना नङा नोंथांमोननि अमाया गनानै सोरनावबा थांदोंब्ला हरावब्लाबो लेन्थन लानानै नागिरो नोंथांमोननि गथ'आ बेलासि सम जाबाय न'आव फैयाखिसै लेन्थन लानानै नागिरहैयोना नागिरहैया नागिरहैनांगोन नोंथांमोननि गथ'आ फरायनाय सम जाबाय न'आव फैदोंना फैयाखै बेखौ नागिरनो हैनांगोन जों जोथोन लानांगोन जोथोन लायोब्ला जोथोन लानायनि फिथाइखौ जों मोनजागोन आरो जोङो जेब्लायबो गथ'नि सायाव जोङो फोथायनायखौ लाबाय थानांगोन नों फोथायनाय गैयाब्ला नोंहानो जुदि गथ'नि सायाव फोथायनाय गैयाब्ला बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा ओंखायनो आं खावलायदों जोंनि पलासगुरि गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जोङो मा दानिफ्रायनो जोंनि गथ'खौ बबे बिथिङाव नोजोर होनानै बबे बिथिङाव जोङो हगारोब्ला फरायनायाव गेलेनायाव खारनायाव बारनायाव बबे बिथिङाव बिनि स्किला मा थोनो बिनि रोंगौथिया मा थोनो जों बे आयदाखौ लानानै जोङो बिथांखौ हगारनांगोन दिनै गुबुन हारिनि बिथांमोनखौ नाय उन्दैनिफ्रायनो बिथांमोन